दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 60थि जोनोम सान। बे जोनोम सानजों लोब्बा लाखिनानैनो आसामनि सोलोंथाइ फसंथानफोराव फरायसा सान महरै फालिदों। बेबादिनो गुवाहाटी नोगोरमायाव थानाय कटन मुलुगसोलोंसालियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बड'फानि जोनोम सानखौ फालिदों। नंगौ, बड'फानि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै कटन मुलुगसोलोंसालिनि केबिआर अडिट'रियामाव सेथि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां बिबुंथि हाबाफारिखौ खुंदों। प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारनि बानजायनायाव आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफाननि मददजों सेथि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां बिबुंथि हाबाफारि खुंदों। बे हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु आरो कटन मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर रमेश चन्द्र रेखाजों लोगोसे गोबां माननि आलासिफोरा बाहागो लादों। बड'लेण्ड मडेल अफ पीस, ट्रान्सफर्मेशन अफ बड'लेण्ड एन्ड अ विजन फर द फ्यूचर आयदाखौ लानानै गुवारै बे हाबाफारियाव सावरायलायनाय जायो। मख'नो गोनांदि दिनै बे हाबाफारियावनो कटन मुलुगसोलोंसालियाव 53 लाखनिबो बांसिन रांजों गोदानै लुफुंनाय बर' बिफान आयदायाव राव बिजिरसंसालि नब्लांखौ बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बेखेवनानै होयो। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुआ माखासे गोनां बाथ्राफोरखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों। बे हाबाफारिखौ कटन मुलुगसोलोंसालियाव खुंफुंनायखौ गोजोननाय फोरमायनायजों लोगोसेनो बिटिआर सरकार आरो आसाम सरकारखौ साबायखर बावदों। उपेन्द्रनाथ ब्रह्ম খুব কম বয়সত আমাৰ মাজৰ পৰা আঁতৰি গ'ল আৰু তেওঁ আৰম্ভ কৰা আন্দোলন ই এটা সুন্দৰ পৰিসমাপ্তি। তেখেতৰ দৰ্শনৰ ভিত্তিতে লিভ এণ্ড লেট লিভ, তেখেতৰ যি দৰ্শন আছিল সেই দৰ্শনৰ ভিত্তিত বড়ো আন্দোলন পৰিসমাপ্তিও ঘটে। ইয়াৰ পাছত আমি তেখেতৰ স্মৃতিক চিৰযুগমীয়া কৰি ৰখাৰ কাৰণে তেখেতৰ জন্মদিৱস 31 মাৰ্চ আমি ছাত্ৰ দিৱস হিচাপে আমি ঘোষণা কৰিছোঁ অসম চৰকাৰে। আৰু সচৰাচৰ 31 মাৰ্চৰ দিনটোত আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীলৈ যিমানবিলাক ইনচেণ্টিভ থাকে সেইখিনি মুকলি কৰি দিয়া হয়। কিন্তু এই বছৰ ব্যতিক্ৰম, আমি অন্য ধৰণে ছাত্ৰ দিৱসটি উদযাপন কৰিছোঁ। কটন বিশ্ববিদ্যালয়, বড়োলেণ্ড চৰকাৰ প্ৰশাসন আৰু অসম চৰকাৰৰ শিক্ষা বিভাগে ইয়াত তেখেতৰ মেমৰিয়েল এটা লেকচাৰ আয়োজন কৰিছিল আৰু এই লেকচাৰটো মাননীয় বিটিচি চিফ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই প্ৰদান কৰে আৰু ইয়াৰ জৰিয়তে তেখেতৰ আমি স্মৰণ কৰিবলৈ পাই গৌৰৱান্বিত। আমি ভাবোঁ যে তেখেতে যি লিখিছিল এই থৈ গৈছে, আমি উত্তৰ পুৰুষে এখন বৰ এটা বৃহত্তৰ ঐক্যবদ্ধ অসমীয়া জাতি গঢ় দিয়াৰ ক্ষেত্ৰত তেখেতৰ ফিলচফিৰে লিভ এণ্ড লেট লিভ ফিলচফিৰে আমি অসমৰ সকলো জাতি জনগোষ্ঠীক ঐক্যবদ্ধ কৰি আগুৱাই যাব পাৰিম। মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া, আমি গুণোৎসৱৰ ফলাফলসমূহ দেখিলোঁ। এবাৰ ষষ্ঠ অনুসূচী যিসমূহ জিলা আছে সেইসমূহ গুণোৎসৱৰ ফলাফল খুবেই বেয়া। ইয়াৰ কাৰণটো কি বুলি ভাবে? এই বছৰৰ ঘটনা নহয়, সেইটো ইয়াৰ যোৱা বছৰতো পৰিলক্ষিত হৈছিল আৰু তাৰ কাৰণে কিছু কাৰেক্টিভ মেজাৰ্ছ লোৱা হৈছে। যদিও গুণোৎসৱত এইবাৰো চিৰাং জিলাৰ ফলাফলটো বেয়া হৈছে, কিন্তু চিৰাং জিলাই বহুখিনি ইম্প্ৰুভ কৰিবলৈ সক্ষম হৈছে। আনকি তেওঁলোকৰ মেট্ৰিকৰ ফলাফল, হায়াৰ ছেকেণ্ডেৰীৰ ফলাফলত চিৰাং জিলাই উন্নত ফলাফল দেখুৱাবলৈ সক্ষম হৈছে। গতিকে আমি অকল এটা ছাইড চাব নালাগে, আমি দুইটা ছাইড চাব লাগে যে এফালে চিৰাং জিলাৰ সফলতাও আছে, আনফালে প্ৰাথমিক শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত কিছু বিফলতা আছে আৰু এই বিফলতাৰ কাৰকসমূহ চিহ্নিত কৰি ইয়াৰ শুধৰণিমূলক ব্যৱস্থা আমি তৎকালীন কি পদক্ষেপ ল'ব আপোনাৰ? প্ৰথম কথাটো হ'ল যে মাধ্যমৰ এটা সমস্যা আছে। যদি ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে যিটো মাধ্যমত শিক্ষা গ্ৰহণ কৰে সেই মাধ্যমত তেওঁলোকে যদি ভালকৈ বুজি নাপায়, এটা লাৰ্ণিং গেপ আহি যায়। আমাৰ বিটিচিৰ উত্তৰাঞ্চলত যথেষ্ট সংখ্যক চাওতাল পপুলেশ্যন আছে। সেইকাৰণে আমি এই বছৰৰ পৰা চাওতাল ভাষাক আমি শিক্ষাৰ মাধ্যম, চাওতাল ভাষা শিক্ষাৰ মাধ্যম হোৱাৰ লগে লগে যিটো ছাত্ৰ শিক্ষকৰ মাজত কমিউনিকেশ্যন গেপ আছে, কমিউনিকেশ্যন গাইড নাইকিয়া হৈ যাব আৰু গুণোৎসৱত ইয়াৰ প্ৰতিফলন আমি দেখিবলৈ পাওঁ। কাৰ্বি আংলঙতো লেংগুৱেজ বেৰিয়াৰ এটা আছে, মানে ডিমা কি কয় পশ্চিম কাৰ্বি আংলং, কাৰণ তেওঁলোকৰ মাতৃভাষা কাৰ্বি, কিন্তু তেওঁলোকে পঢ়িছে আন ভাষা। গতিকে এই লেংগুৱেজ যিটো গেপ আছে, এই গেপটো আমি নাইকিয়া কৰাৰ কাৰণে আমি প্ৰথম পদক্ষেপ ল'ম। দ্বিতীয় পদক্ষেপটো হ'ব যে সেই ভাষা যি অঞ্চলত শিক্ষক নিয়োজিত হ'ব প্ৰাথমিক পৰ্যায়ত, যাতে স্থানীয় ভাষা ক'ব পৰা শিক্ষক আমি নিয়োজিত কৰিব পাৰোঁ, তাৰ কাৰণে আমি ব্যৱস্থা কৰিম। আমি সকলোৱে জানো ৰাজবাৰী
প্ৰশ্ন কাকত আধা ঘণ্টা দেৰিকৈ গৈ পাইছে আৰু ইতিমধ্যে বিভাগে ইয়াৰ তদন্ত কৰিছে তদন্ত কৰি তেখেতৰ গাফিলতিটো দেখা পাইছে গতিকে অখিল চৌধুৰী যিজন প্ৰধান শিক্ষক আছিল তেখেতক বাধ্যতামূলক বা বাউন্স দিয়া হৈছে गिबियावनो आङो कटन मुलुगसोलोंसालिनि मास्टार डिग्री फर्थ सेमिस्टाराव सानखान्थि बिफानाव आं दायो फरायगासिनो दं दिनै जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे 30 मार्च जोनोम सानखौ आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टआ जुथायै जोंनि कटन मुलुगसोलोंसालिनि जे केबिआर अडिट'रियाम हलाव गिबि खेबनि थाखाय जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मेम'रियेल लेक्सार मोनसे हाबाफारिखौ खुंफुंदों बे हाबाफारियाव जोङो दिनै नुबाय थारैनो बे हाबाफारिया जोंनि थाखाय जोबोरै मोनसे गोग्गाथाव गोजोनथाव जोङो एसे कटननि फरायसा हिसाबै जोङो जोबोर गोजोननाय मोनदों बे हाबाफारिया दिनै जोबोर मोनसे जाफुंसार जादों मानो होनब्ला जे बड'फानि सानस्रि आरो सान्थौ बेखौ जोङो मुलुगाव गोसारहोनांगौब्ला जोङो बेफोरबायदि गिदिर हाबाफारिखौ जोङो नाजावनो नांगोन अब्लासो जोंनि जे बड'फानि सानस्रि सान्थौ हारि दानायनि जे खोथा मुलुगाव बियो गोसारगोन होननानै जोङो सानदों आरो बे हाबाफारिखौ जोंनि बिटिआर आरो इडुकेसन जे डिपार्टमेन्ट आसाम गभर्नमेन्ट बे जुथायै बे हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय जोङो कटन मुलुगसोलोंसालिनि फरायसा जानानै जोङो जोबोरै साबायखर जासियो औ थारैनो जोङो दिनै बे हाबाफारिजों जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सार बिथाङा बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जोंनि जे कटन मुलुगसोलोंसालियाव थानाय गंसे बर' बिफान बे बिफानखौ सार बिथाङा मोनसे गोदान निउ एकाडेमिक बिल्डिंआव बेखेवनानै होदों बे बेखेवना होनायाव जोंहा गोलाव समनिफ्राय कटन मुलुगसोलोंसालियाव बर' बिफाननि जे फरायसाफोर बिथांमोननि जे सोलोंथायारि जे थासारि जोबोरै गाज्रिमोन बुंनो थाङोब्ला इउजिनि जे बिफान इउजि थाखोनि जे फरायसाफोरनि थाखाय बिथांमोननि क्लासरुम गैयामोन आरो बेजों लोगोसे जे जोंनि मानगोनां प्रफेसार सारमोननि बिथांमोननि थाखाय जोंहा स्पेसियेल केबिन गैयामोन आरो जायफोर स्कलार्सफोर दं बिथांमोननि थाखायबो एक्सट्राखै माने स्पेसियेल क्लासरुम गैया डिजिटेल क्लासरुम गैया बेफोरबायदि माखासे जेंनाजों जोङो बर' बिफाना माने भुगिनो गोनां जादोंमोन दिनै कटन मुलुगसोलोंसालियाव बे बिफाना माने बयनिख्रुइबो गाज्रिसिन थासारियाव दङमोन होननानै जोङो बुंनांगोन नाथाय दिनै मानगोनां जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बिथांनि जे अनसायनायाव दिनै जोङो बुंनो नांगोन जे कटन मुलुगसोलोंसालियाव जे बर' बिफान बियो बयनिख्रुइबो साबसिन आरो हामसिन मोनसे बिफान महरै जायगा मोनबाय बेयाव सार बिथाङा जोंनो स्पेसियेल डिजिटेल क्लासरुम होदों बिथाङा जोंनो कनफारेन्स हलनि बेबस्था खालामनानै होदों जोंनो लाइब्रेरिनि सेटआप खालामनानै होदों सार बिथाङा आरो बिथाङा जोंनो प्रफेसार्सफोरनि थाखाय एक्सट्रायै केबिन मोनसे मोजां सुबिदा गोनां माखासे थासारिखौ जोंनो खालामना होबाय आरो बेनि थाखाय जोङो सार बिथांखौ जों कटन मुलुगसोलोंसालिनि फरायसाफोर जानानै आरो कटन मुलुगसोलोंसालि दालाय दुलाराय बर' फरायसाफोरनि जानानै जोङो जोबोरै साबायखर जासिहरबाय थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाय बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन इंराजि सोलोंनायनि खाबु साखोन-सिखोन थाखो खथा बिजाब बाख्रि बिपिएल थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय मान्थलि मक टेस्ट जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो
आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 76380081449 एबा 600349437 आव फोनांजाब खालामदो।